लोगोफोर आंनि रिबला हाजोआरि चेनेलाव नोंथां बयखौबो बरायहरो आसा खालामो नोंथां गासैबो मोजाङै दं ओमफ्राय आंबो मोजाङै दङ ओमफ्राय जोंहाथ' इउनिभारसिटियावहाय फार्स्ट इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल जागासिनो ओमफ्राय बेयावहाय दिनै आं थांनो नागिरदों ओमफ्राय नोंथांमोननोबो दिन्थिनोसै मा बेयावहाय जागासिनो ओमफ्राय नोंथांमोनजोंबो शेयार खालामनोसै ओमफ्राय आङो मा गियाननि सोमोन्दै बेयावहाय लानाय जादों मोजां मोनदों आरो बिदि इन्टारनेशनेल फेस्टिभेलखौ लानानैहाय ओमफ्राय गोबांथार बिदिनो दस्रा कान्ट्रिनि गोरों गोराफोर फैदों ओमफ्राय नोंथांमोननोबो जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा नोंथांमोनहाबो नायलांबाय थादो थ'दो बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै जोंहा रेलियाव थाबायगासिनो दा थांगासिनो माबेसिम थांगोनथाय ओमफ्राय मोनसेया गेजेरावसो हाबसोमोनलाय बे भिडिअखौ आङो जेब्ला फार्स्ट डे खालि अब्ला लादोंमोन ओमफ्राय ओइदिनखालि बे फेस्टिभेलनिनो रेलि खालामदोंमोन आरो ओमफ्राय जों बाहेराजों थाङाखिसै इउनिभारसिटि केम्पासावनो गिदिंबाय आरो नैबेनिफ्राय गेस रिसेपसन रुम आरोना इयाव थाग्राया आदा दोहोनदोंमोन जायखिया मानसिया फार्स्ट बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल 2015 ओमफ्राय नै बुहुमा ओमफ्राय नै बेखौथ' दाउदै दोंग्रा कार्टुना बेनिफ्रायसो बानायदों ओमफ्राय सोर मिन्थिनो बेखौहाय नायलाय मोजां नायबासो सिनायखायो ओमफ्राय बेखौनो जि मोजां कालार फुना बानायदों ओमफ्राय नै जोङो दा सिङाव हाबफैबाय मानसियानो जाहांबायानो बेवहाय जोंनि बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सावगारि दं आरो ओमफ्राय बेनि गासिबो बाय'ग्राफि लिरना दोनदों आरो इयावहाय ओरैबो मोननैजोंबो बाय'ग्राफि गोजा टुरिजम डिपार्टमेन्ट बिटिसि उनाव बेवहाय दिन्थिगासिनो ओमफ्राय नै जोंनि नेसनेल पार्कफ्राव मा मोनो दङ बेफोरखौ गासैखौबो बेवहाय आर्ट खालामनानै दिन्थिदों आरो ओमफ्राय नै जि मोजां बानायखादोंना इयुनावखौ बेबायदि माने दैयाबो लोगोफ्रा कलेजनि एक्सप' बेरायनोसै जोंहा एसे ना दानस्रां बेबो लोगो आंनि सिखिरि आंनाव लोगो सिखिरि र' बे सिङाव नायनि दादोंबो ना मादै बे मादैया दादों बायद'आ बांसिन लांदों ना बायद' लांदों जादोंना मिसाबाबो जादोंना सादोर सुनामि मादै सादोर सुनामियो नैबे लोगो नायनाय बेगआ खोथलि फानानि आरोना गोलोन्दोनिफ्राय बानायनाय बेगमोन बेखौनो लोगोआ नायदों माबायदि बानायनाय ओमफ्राय नै साहा बिलाइ नैबे गाहायाव दोननाय गासिबो साहा रं गोजा आरो साहा फाथि गोजा ओमफ्राय बेखौनो खोन्थादों आरो माबायदि बेखौहाय बेसेबां बे ओमफ्राय नैबे फार्स्ट उनावहाय मोसानाया बे आरायस'
ओमफ्राय नैबेखौहाय आसाम एग्रिकालसार इउनिभारसिटिनिफ्राय लाबोदों आरो होफैदों बिसोरो ओमफ्राय नैबेयावहाय बिबारनि फुलि ओमफ्राय मा बिफांफोरनि फुलि दंलाबायजोबो आरो सिलाय होफैदों लाइन जालायजोबनाय हनै माबायदि दांनो मोनो आरोना जि मानसिखा लाइन थालायनांगौ गोलावनो ओमफ्राय जोंबो नायदों ओमफ्राय बिसोरो खोन्थायो आरो सोंबा बुजायनानै खोन्थायो जोंनो बिदि मोनसेनि लिरनाय दंजोबखायो आरो बेयाव फरायबा बुजिखागोन ओमफ्राय हरै दाना सोरखौ लोगो मोनखो आंनि लोगो दिप्तिखौसो लोगो मोनफैबाय बे फैदोंमोन आरो ओमफ्राय लोगो हमलाङो होननानै लोगो हमफैबाय जोङो जोंना एक्ट्रेसआ हेलौ बिनानावा एसे लोगो मोनथारदों थांबालाय बिनानाव लाबाय आंखौ लोगोसो दा नोंसो आंखौ बिब' जायो मिथिबाय गोबावसैमोन लोगो मोनलाया जा गोबावनि उनाव लोगो मोनफिनलायबाय मास मोनब्रै थांनांगौ दाखालि प्रग्रामाव थांनायाव ओमफ्राय मारै दं मोजाङानो ओमफ्राय शुटिं जायाखै नामा दा गैथ'आ एसे उनाव दङ मालाय नै साइज दा साइज मानसिखौनो उन्दै दै सोंबाय आंखौसो बुरै देरबाय नै दा आं देलायदों नालाय ओंखायनो फुंनिफ्रायनो बिबेक अब्रै नायनो होनैनो 9टानिफ्राय नेबाय ओमफ्राय 9टायाव ओंखारनाया जोङो 4:30 मोनबाय बेवहाय बेयाव फैग्रोबाय इउनिभारसिटियाव बेयावनो थाब माबादोंसैना बियो ओमफ्राय मोजां मोनलायबाय लोगो मोननानै थाखाय दे होमबा आब' लिपिकाखौ लोगो मोनबाय जोंनि इउनिभारसिटियाव फैबाय आब' इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलाव हेलौ लोगोफोर आं दिनैहाय बेयाव इन्टारनेशनेल फार्स्ट जिहेतु बड'लेण्ड इउनिभारसिटियाव खुंनाय जादों इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल बेयाव फैनानै जोबोद मोजां मोनदों आरो ओमफ्राय बिनानावखौबो लोगो मोनबाय ओमफ्राय आंबो आब'खौ लोगो मोननानै मोजां मोनबाय दिनै फार्स्ट डे फार्स्ट श' ओमफ्राय दिनैहाय बांद्राय इसिबां मानसि गैया दहायसो बिबेक दहायसो बिबेक अब्रै फैनानै थांखांबाय आं सानदोंमोन मा 6टा बाजियाव श' दं नालाय आंबो लोगो मोनगोन होननानै बाट माने लोगो मोनाखिसै आरो बाट थेवबाबो एरेन्जमेन्टखौ जोबोद मोजां मोनदों आङो जोबोद मोजां मोनदों आरो दाथ' इउटुबार होनबा गोबांखौनो नुनो मोनो नाथाय बुहुतानो सापर्ट खालामा इउटुबार होननाय लोगो दा माने मिनिनोसो नागिरो नाथाय बेफोरबायदि खालामनाङा बयखौबो थुलुंगा होनांगौ बयखौबो मटिभेट खालामनांगौ बयनावबो टेलेन्ट दंबा बयहाबो इउटुबानो जाहैबाय एकदम फ्रि प्लेटफर्म जेराव बयबो गावनि टेलेन्टखौहाय श' खालामनो हायो आंबो सासे इउटुबारसो थेवबाबो आं रेगुलार ब्लगार नङा आरो बाट आं टाइम मेनेज खालामनानै आङो रेगुलार ब्लग लाबोनो ट्राइ खालामो बिदिनो बिनानावखौबो बिदिनो सापर्ट खालामबाय था बयबो जाहाथे बिनानावनि चेनेलाबो ग्रथ जाथों बयबो साबस्क्राइब खालाम चेनेलखौहाय आब' लिपिकानि जानानै आंनि साबस्क्राइबारफ्राबो बिनानावनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालाम मोजां मोनबाय आब' लोगो मोननानै फट' लानोसै आब' दे नै मालाय सानैजों फट' लादों दै साप्लाया हाखराव नै माइबांनि न'आ माइबांनि न' ब्लग खालामदों नामा आब' फिनसै नै फट' लानोसै ओमफ्राय नै जोङो दायो बेलासिबायना ओमफ्राय एक्जिबिसनाव बेरायदों ओमफ्राय नै जोंना लाजिबावो नै बेनाबो चेनेल दंमोन मामोनलाय नोंना बिरजुन बसुमतारी आंनि साबस्क्राइबारफोराबो बेनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो ओमफ्राय बेनि चेनेलनि जायफोर दङ आंनिखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो आंनि चेनेलखौबो अन्नानै बेनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो बयबो लासै लासैनो ग्र' जालांबाय थागोन आरो ग्र' जालांबाय थानायाव नोंथांमोना मदद खालाम थेंक इउ
Nama gravitational pull saja akhirnya ada gini. प्रकाशखौ लोगो मोनदों इउनिभारसिटियावहाय बेबो फैदों आरो ना नलेज फेस्टिभेलावहाय ओमफ्राय दा इयो दादाया गेस्ट हाउसाव दंफैयो ओमफ्राय जों गेस्ट हाउसाव फैदोंमोन नालाय ओमफ्राय लोगो मोनफैबाय नै मोजां मोनबाय दादाखौ लोगो मोननानै थेंक इउ आरो फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय मोजां मोनबाय फैनानै साबेसे फैदों नोंसोरो जों आं बेयावनो थाखायो इउनिभारसिटियाव फरायखायो आচ্ছা बिथांनि चेनेल दंनो मोनसे बेयावनो आपल'ड खालामसिगोन बियो बिथाङा मोनसे चेनेल दंब्ला बेखौ माने डेभेलप बा जौगाहोनायाव जोंनि दायित्व थायो मोजांल' कन्टेन्ट होबानो जाबाय नङा होमबा नानि ओमफ्राय रायजो राजाफ्रा सापर्ट होबानो जाबाय आं बेखौनो बुंनानै बाय बाय बे मोजाङैनो दं दादा मोजां दं थेंक इउ स' माच दादा मोनानि भिउआ औ थाबायदों जि मानसिलै दिनै मोनाबाबो आयु लासनि लास अबाव दं सोरबाव रबटनि ओमफ्राय आं दा आरो फंबाय गुड सेमेस्टारखौ लोगो मोनबावबाय जों इउनिभारसिटियाव फैदों माबायदि मोनदों होनबाबो फैनानै ओरैबायदि मोजां मोनदों ओमफ्राय बिदिनोसै फैफेरखायाखैमोन ना बेयावहाय फैफेराखैमोनथ' आरो फार्स्ट टाइमनि जाबाय मोजां ना ओमफ्राय इउनिभारसिटिया मोजाङानो ओमफ्राय माबोरै दं खबरा बिदिनो 100% गेजेराव 80% होनजायो मोजां बिदिनो दसेनो मोजां दसेनो गाज्रि आरो ना बिदि समजों लोगोसे बुंनो हाया नालाय ओमफ्राय आंनि सिनेमाव माबा होनदों नोंनि माबा मोनसे डायलग होदो दे आंनि डायलग आंना डायलगा माने आङो माने बिएससियाव खनथाम फेल जादों आरो माने फार्स्टआव खनसे होबावनो सानदोंमोन आरो आङो फेल जादों ओमफ्राय खनसे होबावबाय पास जाबाय आरो खनसे बिएससियावनो दोनबावो मास्टारा बेखौ दोनथ'नानै आं बाल' साइन्स दोनो आरो बिएससि होननांगौ बाल' साइन्स दोनो गावनो मा चेनेल नुबा रिबला हाजोआरि रिबला सिस्टार रिबला मा होनो हाज'वारि रिबला हाज'वारि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै जाबाय मोजां मोनबाय लोगो मोनना फंबायखौबो थेंक इउ बा दनल' नुखायोना बिसोरखौ बड'लेण्ड इउनिभारसिटिनि माथो मानसिफ्राबो मेंनाय जोबसै मेंबाय गैला ल' एनार्जि ओमफ्राय मारै जाखो प्रग्रामखौ बोरै मोनदों नोंसोरलाय प्रग्रामा मारै दं आं बुंनो रोंला नो कमेन्ट औ जों एबसेन्ट माने जों बेस्थ' बाहेरायाव माने जेरावबो हाबजोबनाय एसे सिङाव हाबजोबथाराखै बेयाव एसे हाबबाय नामा दे मोजांबालाय आङो दा राभा ब्लग नामा नोंना औ लोगो मोनबाय नै जोंनि लोगोनि बयफ्रेन्डखा बियो बेखौ नोजोर होनाङा दै दंखायो जेबो नङा मोजांबा मा ब्लग होनदों ओमफ्राय दे आंनिखौ खोन्थ' मा होनदोंलाय रिबला हाजोआरि ब्लगखौ एसे सापर्ट खालामनानै होदो साबस्क्राइब खालामलाबायनानै होदो एसे शेयार खालामनानै होदो एसे थाब माने डलारखौ एसे मोनजानायनि आरोखि फैदो केन्टिनाव जाहैनोसै माबाया मोनजाबावगोन मा जाहोगोन नोङो जिंख्रि बुजिनो जाहैयो केन्टिनाव जाया जोङो लामायावसो जाहैथ' बै लामायावसो जाहैगोन फैदों केन्टिनाव जाया मेन गेटआ नै बेयावहाय माखासे आलासिफ्रा ओंखाम जाफैबाय आरो ओमफ्राय बेयावनो जोंबो माबोरै मोनजादों मोनजायाखै बेखौ नायनो थादोंमोन नालाय ओमफ्राय आं बेयावनो एसे नोंथांमोननो शेयार खालामबाय ओमफ्राय जोंबो दा दसे थानानै ओंखाम जानोसै नै दा ओंखाम जानाय अनला नाथुर ओमफ्राय अमा दं ओमफ्राय लाब्रा ओमफ्राय ना
nữa các bạn. Cái gì? Dạ.